खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि 50 बोसोरनि उनावबो जफादं ओनसोलनि लामाफोरा फोसाबजायाखैसै सरकारा थांदों आरो फैदों नाथाय जफादं ओनसोलनि लामाफोरनि थासारिया दिनैसिमबो सोलायनो रोङाखैसै। बिसायख'थिनि सम सफैब्ला गोबां दोलोनि बिजाथि राजा मन्थ्रिफोरा भट बिनो फैनानै लामाफोरखौ बानायनानै होनो खोथा होलाङो नाथाय बिसायख'थियाव देरहालांखांनायनि उनाव रावबो दैदेनगिरिफोरानो खौरां लाफैया रायजोनो खोथा होनाय बादिनो थालाङो। बाक्सा जिल्ला 25 नं बिटिसि बियाब आरो 43 नं तामुलपुर एमएलए बियाबनि बेन्दोंआव थानाय जफादं बिसिडिसिनि बेन्दोंआव थानाय लामाफोरा बर'नि गोरोबथा बिटिसि आरो बिटिआर जालांखांनायनि उनावबो दिनैसिमबो गोबां लामाफोरानो ना ब्लेक टप ना सीसी ब्लक बेफोरनि जेबो महर मोनाखैसै। बर'नि गोरोबथानि सिगांबो कांग्रेस एजिपि दोलोनि बिजाथिफोरा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनो भट लानानै देरहालांना दिसपुराव सरकार सालायखांबाय नाथाय दुखु गोनां बाथ्रा दिनैसिम 50 बोसोरनिबो बारा बाबेनलांबाय रावबो सरकारानो जफादं ओनसोलनि लामाफोरखौ फोसाबना होनो सिगांबोनायखौ नुनो मोनाखैसै जायनि जाहोनाव जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि सायाव फोथायनो गोब्राब मोनदों आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ बायग्लिनाय नुनो मोनदों आरो बेसे गोबाव सरकारा मोजां लामानि फोनांजाब राहा खालामना होनायनिफ्राय जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरा जानगाराव थाबावनांगोन बे नोजोर होथावना ना बेबादिनो राजखान्थि दैदेनगिरिफोरा गावबा गावनि मुलाम्फानि थाखायल' बिसायख'थि समाव भटनि थाखाय बाहायनानै 50 बोसोर बाबेन होबावनांगोन बेखौ समाजा फोरमायसिगोन।